खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 29 अक्ट'बर 2020 बिस्थिबार फैदो दिननि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय 500 कोटिनि डाटा एन्ट्रिनि स्केम एबा 2 नाम्बारि खामानिखौ लानानै इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआ दिल्ली एनसीआर, हारियाना, पान्जाब, उत्तराखन्ड आरो गवानि गासै मोन 42टा जायगाफोराव नागिरनानै गासै 5 कोटिनिबो बांसिन बेसेननि सना, रुपा, हिरा आरो फैसा मोननाय जादों। लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि रां जानानै खारखुमानाय दुथां जायबा जिंकु नाथ बिथांखौ मेघालयानि बर्निहाटनिफ्राय पुलिसफोरा एरेस्ट खालामनो हादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला जिंकु नाथआ गोबां मानसिफोरनिफ्रायनो रां दाहार लानानै होफिनाखैमोन आरो बेनि सायाव गासै 10टानिबो बांसिन केस होनाय जाखादोंमोन। पुलिस थानायाव जेब्ला बेखौ लाबोदोंमोन अब्ला बेजों थगायजानाय जायबा मानसिफोर बिथांमोना दावराव दावसि खालामदोंमोन आरो बेखौ बुनोबो नागिरदोंमन, नाथाय पुलिसफोरनि गोख्रों नोजोर होनायाव बेखौ रावबो बुनो हायासै। मानसिया नैबेनोमोन, दा बेखौ पुलिसफोरा कास्टडियाव लांनाय जाबाय। गुबुन फारसेथिं इउनियन मिनिस्टार श्रीमती ईरानीनाव मैयाहाय बिहारनि इलेक्शननि केम्पिं खालामखांनायनि उनाव कर'ना टेस्ट खालामदोंमोन। बे समावनो बिथांनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। मानसिया नैबेनोमोन, दा बिथांखौ देहा फाहामथाय होगासिनो दङ। दानिया फैदों गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय PDPनि लिडार जायबा सुरेन्द्र चौधुरी बिथाङा जम्मु एन्ड काश्मीराव गुबुन रायजोफोरनिफ्राय हा बायनानै थाफैनो मोननायखौ एलाउ खालामना होनायखौ लानानै गोजोननाय मोनाखै। बिथाङा बुंनाय बायदिब्ला गुबुन जायगानिफ्राय मानसिफोरा गावसोरनि रायजोआव फैनानै फैयोब्ला जिनाहारि खालामनाय, मानसि बुथारनाय, क्रिमिनेल केसफोरा बांसिनै जागोन होननानै बिथाङा बुंदों आरो जाखागोनबो जानो हागौ। मानोना गुबुन जायगानिफ्राय मानसिफोर फैयोब्लाथाय रायजोआ गिथाव बाथाव महर लायो। जेरै जोंनि बे आसामाव गुबुन मानसिफोर फैनानै माबायदि थेर बेथेर जालांखो, थिग बेबायदिनो जम्मु एन्ड काश्मीराव जुदि बयबो थाहैनो मोनोब्ला जम्मु एन्ड काश्मीराबो थेर बेथेर जालांनो हागौ। लोगोसे महाराष्ट्रनि कंग्रेस पार्टीनि चिफ शरद पावारा महाराष्ट्रनि गभर्नर जायबा भगत सिं बिथांखौ ट्रल खालामदों माने लासिंसिं खालामदों। आरो दा बेनि फारसे गोबां रायजो राजाफ्रानो जायबा कंग्रेसनि लिडार बा कंग्रेसनि चिफ शरद पावार बैखौ मोजां मोनाखै। गुबुन खौराङा जाबाय नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिया जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव गासै मोन 9टा जायगायाव टेररिस्ट फान्डिं खालामग्रा आरो मोनसे बान्दिपरायाव टेररिस्ट फान्डिं खालामग्रा जायगाखौ मिथिना अपारेशन लन्च खालामदों आरो बे अपारेशननि गेजेराव गोबां टेररिस्टफोरा थैनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय केरालानि गल्ड स्केम केसखौ नोजोर होनानै कंग्रेसनि लिडार जायबा रमेश चेन्नितालाया बिथाङा केरालानि चिफ मिनिस्टारखौ चिफ मिनिस्टारनि मासिनिफ्राय ओंखारनांसिगौ एबा रिजाग्नेसन होनांसिगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। मानोना बिथाङा गल्ड स्केम केसआव लोब्बा दङ। दा बेनि थाखायनो कंग्रेसनि माखासे लिडारफ्रा खाबु मोनदों। लोगोसे आसामाव मिया मिउजियामखौ लानानै दासिमबो दावराव दावसि जागासिनो दङ आरो बे मिया मिउजियामखौ लानानैनो जोंनि बे आसामाव राजखान्थि गेलेनायखौ जोङो जोंनि मेगनजों नुगासिनो दङ। जोंनि बे आसामनि माखासे लिडारफ्रा बुंनाय बायदिब्ला मियाफोरा जोंनि बे आसामनि थागिबि नङा। दा बेनि थाखायनो मिया मिउजियामा जोंनि बे आसामाव जागोना सम्भब नङा बा गोरलै नङा आरो बेखौ जुदि कंग्रेस हानजाया देरहायो बेयो गोरलैबो जानो हागौ। जुदि BJP हानजाया देरहायो बेयो गोरलै नङा आरो जुदि कंग्रेस हानजाया देरहायो अब्ला मिया मिउजियामा जानोबो हागौ। बेखौ जों रोखायै बुंनो हाया, जानोबो हागौ आरो जायाबो जानो हागौ। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय नब कुमार सरनिया रावखौ लानानै बा गावसोरनि रावखौ लानानै माथा गरम जागासिनो दङ। नब कुमारा बुंनाय बायदिब्ला बर' रावा गिबिसिन जानायाव गावहा जेबो अजद गैया, नाथाय असमिया रावा नैथि रावाव जानो हाया होननानै बिथाङा बुंदों। माने बेहायनो जों रोखायै नुखायो, जुदि बेहा बर' रावा गिबिसिन जानायाव अजद गैयाब्ला मानोथो नैथि जानायाव बेहा अजद दङ। दा बेखौ जों रोखायै नुनो मोन्दों। बिथां नब कुमार सरनिया जायबा क'क्राझारनि MP बिथाङा जोंनि बर' रावखौ सेथि थाखोआव थानायखौ सोंखारिदों बा मोजां मोनाखै। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखैबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं जानो हागौ। जुदि रादाब फैयो अब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय।
बाय बाय।